खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 मार्च 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। नांगौ बायदि बयनिफ्रायबो अनसायनाय मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन आरो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बयबो लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन आरो बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गिलुं मोनगोन आरो दरसि जागोन। अदेबानि गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हानाय नङा। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायनाया मोजाङैनो जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो जाफुंगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव
मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ जोबोर मेंनाय मोनगोन गोसोनि साननाया देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन नाथाय बेलासि समहालागै गोसोआ जोबोर दरसि जागोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा आरो बानाय फैगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सोरबा लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन आरो बहाबा दावबायहैनो खाबुबो मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां धोरोमारि बिथिङाव जोबोर गोसो दुंगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिदा फंबायनि हेफाजाबबो मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोसोखौ जोबोर उदास मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोदान खामानिखौ जागायजेननोबो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन बबेबा सुबुं फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन
गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, माखौबा लानानै एना एनि जागोन, सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।